जों दायो थाव सोना लांसै थावबो गैया नालाय गारियाव दायो थाव सोनो फैबाय जोङो थाव सोबाय थानोसै थांबाय थानोसै ने जों दायो बैग्रिगुरि गामि मोनजेनबाय ओमफ्राय जोङो बिबोनांनावसो फैदों आरो ना बिबोनाङा बिराद लेंहरबाय थायो नालाय जों दिनै फैनाय जाथारबाय आरो लोगोफोर जोङो आंनि बिबोनांनाव फैदों लेंहरबाय थायो ओमफ्राय दिनै फैनाय जाथारबाय आरो दिनै फैनाय जाबाय ओमफ्राय लेंहरबाय थायो आरो आंनि हासबेन्डनि बिनानावा बिबोनां बिनानावा बैग्रिगुरियाव हाबा जाफैदों नालाय जों दायो बिसिनाव फैबाय आरो हायना हायना फन खालाम नै आंना बिबोनाङा नुजायानो लाजियो दा खिथुउनथिं देखायगोन आं होनबाबो खिथुउनथिं बिदि आरो लुदु मेमे मोखां एफा बिउटिफुलानो मोखां गोथैबावो बा माथो मोजां मोजां देरथारबाय नै फुलफ्रा पापर एवनानै होनो नागिरबाय आङो दायो बिबोनाङा बिराद गोथाव संनानै दोनखाबाय माखासे बेदरफोरखौ फोमोनजोबखाबाय नालाय ओमफ्राय आं पापरखौ एवनानै दोनसै आरो लेंहरबाय थायो दिनैसो फैनाय जाथारबाय जेबो खामानि गैयिजों फ्रि टाइम मोननायजों दिनै फैबाय आरो दालि ओमफ्राय नाजों मैथाजों एवनोसै ओमफ्राय बेदराबो जोंना मोनखाबाय दाउ बेदरा जानांसिगौल' ओंखामाबो मोनखाबाय नैबेयाव मा एवनो नागिरदों आगै नाजों मैथाजों एवनोसै बेयाव जि मोजां मोजां फुल बिफां गायदों मालाय आगैमोनहा जि समायना समायनाखा बिबार बारोना बाराहायना बियो माबाया फुला ए मोनसेल' बारनानै दं नै अमा फिसाया जि मोजां मोजां जाखायो आगैना उरजोब्बाय मा जायगा मालाय गावनि जायगायावसो उरदों दा न'आवथ' उराखैना बेसे गिदिर गिदिर फेदेरना फानगोन दा अमा फिसाखौ फाननो मोनला दा मा खालामनांगौ बे अमाखौ फाननो मोनाबा हा जोंहानो आदि आदि हरसिगोन नै बिसिनि गामि बियो बैग्रिगुरि आगैमोननि गामिनि आब' अबाव थांनो ए गामियाव थांनोनो
मान बावाखोनो थाखो नोङो मान बावाखोनो थाखो दुस्त' खालामबाय जोंनोबो रोंला खरलेब लेब मा होनो ना मा खोनायाखै आं लोगोफोर आंना भिडिअआ एसे गोलाव दंबावोमोन ओमफ्राय बोरैहाय डिलिट खालामफ्लांखोथाय आङो ओमफ्राय दायो भिडिअआनो आद्रासो जाबाय आं बिराद लस मोनबाय दायो मोजां मोजां भिडिअ खालामथारदोंमोन आं दिनै बेरायनायबो दंबावोमोन माखासे आब'मोनावबो थांनायबो दंबावोमोन आं डिलिट खालामफ्लांजोब्बाय